खुलुमबाय बयनिसिमबो। बे बुब्लियाव आं बुंनो लादों जोंहा बिटिसिनि बिसायख'थि। बिटिसिनि बिसायख'थिखौ जोंहा आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा बुंनाय बायदिब्ला सेप्तेम्बर दानाव जागोन होननानै बुंदों। बिथांनि बुंनाय बायदि जाहैनोबो हागौ आरो सेप्तेम्बरसिम थाङोब्ला बेखौ डिसेम्बरसिम थांगोन बा डिसेम्बर दानावसो बिटिसि बिसायख'थिया जागोन होननानै साननानै लानाया मोजां। नाथाय जों बेखौसो बुंनो सानो दिनै बिटिसिनि बिसायख'थिया बै समाव एप्रिल दानावनो जादोंमोन। बै एप्रिल दानावनो जानायखाय एप्रिल मोनबानो बोसोरबा बिनि थामसा जोबो नालाय, दा बेयावहाय जेब्ला बिसायख'थिया जादोंमोन बैनिफ्राय लानाया मोजां। न' डाउट कर'नानि थाखाय दिनैनि बिटिसिनि जिथु इउ पिपल सरकार बा बिथांमोननि जथाय सरकारा बेवहाय कर'नानि जाउनाव एसे उनावहाय बिथांमोनहा सरकाराव जिरायनो मोनदों। नाथाय बाथ्राया बेसो, जेब्ला बे बिटिसि बिसायख'थिनि दिन थारिखखौ फोसावनाय जादोंमोन, बिसायख'थिखौ गेलेनाय जादोंमोन, बै समखौ लायोब्ला एप्रिल दानावनो बिटिसिनि बिसायख'थिया जाथारनांगौ। दा आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंनाय बायदि जाहैनोबो हागौ। नाथाय बेखौ जाहोआ खालामनो थाखाय जोंनि बे बिटिसिनि माखासे अपोजिसन पार्टिफोरा, अपोजिसन दोलोफोरा बेवहाय इनिसियेटिभ लानांगोन, धरनानि हाबाफारिफोर लानांगोन। मानोना बे बिथां चिफ मिनिस्टार बुंबाल'थ' जायाना, बेवहाय गभर्नर थायो, बेवहाय इलेक्शन कमिसन थायो। दा बेवहाय बिटिसिनि अपोजिसनाव थानाय जाय बेरेखा दोलोफोर बिथांमोनहा बेवहाय धरनानि हाबाफारिफोरनि गेजेरजों एप्रिल दानावनो जानांगौ होननानै धरना हाबाफारिफोर खालामोब्ला गमामायै सोरबा गभर्नरा बा आसामनि गभर्नरा खोनासङोब्ला बा आसामनि इलेक्शन कमिसना खोनासङोब्ला अब्ला एप्रिल दानावनो बिसायख'थिखौ जाहोनोबो हागौ। मानोना बैफोर इलेक्शननि जिथु नटिफिकेशन जारि खालामनाय बेफोर खावसे गभर्नरनि आखायावबो थायो, इलेक्शन कमिसननि आखायावबो थायो। दा बेखायनो बिटिसिनि माखासे बेरेखा दोलोफोर, बिपिएफआनो जा बा कंग्रेसआनो जा, बिथांमोनहा बे धरना हाबाफारि सामलायनायनि गेजेरजों बिटिसिनि बिसायख'थिखौ एप्रिल दानावनो जाहोनो हायो नामा, बैफोरबायदि माखासे इनिसियेटिभफोरखौ लानांगोन। दा बेखायनो आं नोंथांमोनखौ साजेस्ट खालामनो सानो नोंथांमोना हायोब्ला धरना खालामनानै 2025 मायथाइनि एप्रिल दानावनो खालामथारनांगौ होननानै धरना हाबाफारिफोर लायोब्ला मोजां, बेखौ जों सानो। दा बेवहाय जों मोनसे खोथा बुंगोन, दिनै बिजेपिआ गियार आप खालामगासिनो। जेरै मोसानायाव खदम मिलाया होनबा, थिग बेबायदिनो बिटिसिआव खदम मिलायगासिनो दङ। बिजेपिआ 2025 मायथाइनि बिटिसि बिसायख'थियाव सरकार दानो हागोन ना हाया, बिजेपिजों दिनै बेसेबां सापर्टारफोर दङ, बेसेबां गैया, बैफोरखौ माने गियार आप खालामगासिनो, सुनायनायगासिनो। जेब्लानो बिथांमोना देरहागोन बायदि पजिशनाव फैगोन अब्लानो बिथांमोना इलेक्शननि नटिफिकेशनखौ जारि खालामगोन। अब्ला बिजेपिआ बिटिसिखौ दखल खालामनायनि थाखाय बिथांमोना खायदा कौशल खालामदोंब्ला जोंहा बिटिसिनिफ्रायबो बिपिएफ दोलो, कंग्रेस, बिनिफ्राय जिएसपि दिनैनि समावनो जयै एलायन्स खालामखानाया मोजां नामा, बेखौ जों सानो। मानोना बिटिसिआव कंग्रेस आरो बिपिएफ जिएसपि ज' जाबाथाय सोरबा सोरगोनिफ्राय बेवहाय अबतार लानानै इसोर नामायब्लाबो बै बिपिएफ, कंग्रेस आरो जिएसपिनि जथाय सरकारखौ होबथानो हानाय नङा। बिथांमोनहा गमामायैनो सरकाराव फैगोन। जोङो मानि थाखाय बे साजेस्टखौ होनो गोनां जादों, आंनि अन्तर आत्माया बुंनाय बायदिब्ला, आंनि प्रिडिक्शना बुंनाय बायदिब्ला बिथांमोनहा इउ पिपल आरो बिजेपि एलायन्स थानानै बिथांमोनहा फिन खनसे बिटिसिखौ सरकार सालायनो बा बिटिसिनि गोहोआव फैनो बिथांमोनहा नाजाफिननो हागौ। मानोना बिथांमोनहा मोनसे समाव बुंदोंमोन बिजेपिआ हारसिङैनो बिटिसि बिसायख'थिखौ गेलेगोन। नाथाय जोंनि नुनायाव दा बिथांमोना इउपिएल बिजेपि जयैनो बिसायख'थिखौ गेलेनायनि सम्भाबना दं होननानै
आं बेबायदि मोनदांथि मोनदों। बेखायनो गमामायै बिथांमोना बिजेपि आरो इउपिपिएल ज' जानानै बिथांमोना बिसायख'थिखौ गेलेयोब्ला अब्ला बिपिएफ दोलोआबो सरकाराव फैथारनो थाखाय कंग्रेस आरो जिएसपि जुथायै एलायन्स खालामनाया मोजां होननानै आं सानो। मानोना बिटिसिखौ जौगासार खालामनांगौआव जोंहा बांसिनै बिपिएफनि दायित्व दङ होननानै जों सानो। दा बेखायनो आं बुंदों दिनै बिजेपिआ बिटिसिखौ दखल खालामनो थाखाय गियार आप खालामबाय थादोंब्ला मोसानायाव जेरै खदम मिलायनाय बै खदम मिलायब्लासो जों स्टेजाव पारफर्म खालामनो हायोब्ला अब्ला बिथांमोनाबो बै बिटिसिनि माखासे नागरिक सिटिजेन्स भटार्स बिथांमोनहा बिजेपि दोलोजों बेसेबां पार्सेन्ट दिनै सापर्ट दं बैखौ बिथांमोना सुनायबाय थादों, नायबाय थादों। जेब्लानो बिजेपि दोलोनि फारसे रायजो राजा भटार्सफोरनि अननाया बांसिन जागोन अब्लानो बिथांमोना इलेक्शन नटिफिकेशनखौ जारि खालामनानै बिसायख'थि गेलेगोन। अब्ला बिथांमोना थोंजोङै उदाङै गोरलैयै देरहाबोनो हागोन। बेबायदिखौ बिथांमोना समफारिखौ नेबाय थादों आरो गावसोरनि फालनिफ्राय बिथांमोना माने नाजाबाय थादों माब्रैबा बिटिसिखौ बिजेपिआ दखल खालामनो हागोन। बेखायनो जोंहाबो बिपिएफआबो कंग्रेसआबो जिएसपिआबो दिनै माब्रैबा बिटिसिआव गोहोआव फिन फैफिननो हागोन बिनि थाखाय आगदारि जोङो माने आगुआवनो जुथायै सावरायनानै एलायन्सआव थानानै बिसायख'थिनि थाखाय थियारि जानाया मोजां होननानै आं सानो।